हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों माखासे खोथाफोर शेयार खालामना होनो नागिरदों दा बे बेलायाव नुनो मोनगोन फार्स्टआव जे क्लास 9 आरो क्लास 10 सेबाजों जायफोरा सामलायजायो दा बेनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां दा बेयाव बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसननिफ्राय बे बोसोरनि थाखाय क्लास 9 आरो क्लास 10 नि थाखाय सिलेबासखौ 30% लेस अर्थात 30% दाननानै होनाय जासिगोन दा बेखौ फोसावखाबाय आरो बेनि गासैबो चेप्टारफोरखौ गोदानै बबेया थागोन बबे चेप्टारनिफ्राय बेफोरखौ गासैखौबो डिटेल्सै होना होजोब्बाय दा बेखौनो जायफोरा थाखो 9 आरो थाखो 10 आव फरायगासिनो दं बेफोर साफ्रोमबो बेखौ डाउनलड खालामनानै लानानै सिलेबास वाइज फरायनाया गोनांथि जानानै दंथारसै दा बेखौ स्कुलावबो स्कुलनि फोरोंगिरिफोरनो हरनाय जादों बेनिफ्राय मोनगोन अदेबानि नाथाय दा स्कुलनि खुलिनाय गैथ'वा अदेबानि बेनि थाखायनो साफ्रोमबो मोनजोबाबो जानो हागौ बेनि थाखाय चेनेलनि गेजेरजों फोरमायनाय जाहैबाय दा बे बेलायावहाय सेबानि बे गासैबो नटिफिकेसनखौ बबेयाव मोनगोन नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनो नाङा सेबा online.org अर्गेनाइजेसन अदेबानि ORG लिरो बेयावनो नोंथांमोना नुनो मोननाय जागोन नङाबा बेनिफ्राय डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ बेजों थांनानै नायनो हानाय जागोन आरो नोंथांमोना नुनो मोननाय जागोन PDF फाइलखौ नैबेबादि PDF फाइलनि गेजेरजों नोंथांमोना सिलेबास एबा कर्सनि गासै कन्टेन्ट्सफोरखौ नुनो मोननाय जागोन 9 आरो 10 नि थाखाय दा बेयावहाय गासैबो साबजेक्टनि डिटेल्सै बबेया दङ आरो बेयाव गैयैयानो दानख'जानाय जागोन नोंथांमोना बेखौ नायनानै सेलेक्ट खालामना लाब्लानो जाबाय बेयाव गैयाबाथाय बिजाबाव नायदो बिजाबनिफ्राय बबे चेप्टारा गैया बेयो जानाय नंला बेनिफ्राय बाहाय गोनांफोरा गासिबो बे देग्लायनि अदेबानि सोलिबाय थानाय बोसोरनि गोदान कर्स हिसाबै बा गोदान सिलेबास हिसाबै बियो फोसावजानाय जाबाय आरो दा बेनि गेजेरजोंसो खारगोन आरो गासैबो एग्जामाव फैगोन फराफोरा गासैबो बेयावनो थानाय जाजोबगोन दा बेखायनो साफ्रोमबो क्लास 9 आरो 10 नि फरायसा आरो फोरोंगिरि बिथांमोनाबो जुदि मिथियाखैब्ला बेनिफ्राय लानो हानाय जागोन बिनि डाउनलड खालामनांगौनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होखानाय जादों बेजों थांनानै लाहैबानो जाबाय दा बेनिफ्राय नैथियाव नुनो मोननाय जागोन नैथि खौराङा जाहैगोन बेयावहाय फैगौ 5 सेप्तेम्बराव बर' आरो ST रावारिफोरनि थाखाय बिथांमोननि मिडियानि थाखाय सोलोंथाइनि मिडियानि थाखाय बेयावहाय आलादा डिरेक्टर होनाय जासिगोन दा बे खौरांखौ सिगाङाव दाखालिहायनो फोसावखानाय जादोंमोन नाथाय बे बेलायाव गोबाङानो फोथायनाय गैयामोन अदेबानि गोबाङानो सोंफिनदोंमोन कनफार्म खालामनो थाखाय दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होनाय जाबाय बिथांमोनहा जायफोरा मिथिनो लुबैदों बे बेलायाव नायना लाबानो जाबाय गभर्नमेन्ट अफ आसामा फैगौ 5 सेप्तेम्बर एबा फोरोंगिरि टिचार्स डेखौ फालिनो थाखाय थिरांथा लानायनि इनभाइटेसन कार्डआवनो बिथांमोना साबजेक्ट हिसाबै बाहाय सोफानानै होबाय इन'ग्रेसन अफ डाइरेक्टर अफ बड' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज होननानै दा बेखायनो बियो कनफार्म जाबाय साफ्रोमबो बेखौ मिथिनानै लानाय गोनांसै बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन दिनै UBPO अर्थात इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसना BKSE अदेबानि बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाफुंनायाव BPF हान्जानि दैदेनगिरिफोरनि हेंथा खालामदों होननानै बिथांमोननि फुथुला सावनाया ससियेल मिडियायाव गोबां गोसारबाय नोंथांमोनाबो सावगारियाव नुनो मोनखाबाय जानो हागौ दा बे गोसारनायाव दंफायो गाहायै चन्दन ब्रह्म बिथां हाग्रामा महिलारि बिथां प्रमिला रानी बिथांमोननि सावगारिफोर दा दुखुनांथावनि बाथ्रा बिथांमोना जेनाखि बाथ्रा बुंदों दा बे बेलायाव नुनो मोननाय जादों खौरां बिजोंफोराव नोंथांमोनाबो गोबां नुनो मोनखाबाय जानो हागौ मैयानिफ्रायनो बियो गोबां गोसारगासिनो दं जे बिटिआर सुक्तिनि दफा बादियै जे बर' BTCनि बायजोआव थानाय बा BTRनि बायजोआव गोग्लैगोन बर'फोरनि थाखाय अट'नमास काउन्सिल जेनाखि दानो होनो नागिरदों दा बे बेला दाफुंनायखौ BPF हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनहा हेंथा खालामथ'दों होननानै गोबां गोसारनाय नुनो मोननाय जादों जुदि नंमारगौब्ला बियो जोंनि थाखाय जोबोद दुखुनि बाथ्रा दा आरो बिथांमोना मानि थाखाय बेबायदि खालामदों बेबो मोनसे सोंथि दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोनहा बा जोंनो साफ्रोमबो फैबाय थानाय समफोराव बेखौ साननैसो उनावनो रोखायै मिथिनो मोनगोन होननानै मिजिंथिबाय दा बेबायदि जालाङोबा जोंनि बर' हारियाव फारसेथिं नागिरो फारसेथिं होथेयो बेबायदि गावजों गाव ओरैबा ओरै नारलायलायबाय थायोब्ला बेबायदियाव जोंनि समाजा मालाबाबो जोंनि हारिया मालाबाबो गोजोङाव जाबोनाय नङा बेखौ जोङो नुहुरनो हायो दा बेनिफ्राय नुनो मोनगोन नेक्स्टआव एडभार्टिसमेन्ट बेयो साख्रिनि दा बे साख्रिनि रादाबा फिसा बारा गिदिर नङा जेब्लाबो खिथानाय जाहैबाय जे डेपुटि कमिशनार मरिगाव बेयावहाय ओंखारनाय जादों अरुण'दय स्किमनि सायाव अरुण'दय सहायकनिफ्राय 12सा केन्डिडेट बेहाय एप्लाइ खालामनो हानाय जागोन मरिगावआव दा बेनिफ्राय नुनो मोननाय जादों इलिजिबिलिटि क्राइटेरिया बिथाङा बे बेलायावहाय आसामनि नोगोरारि जानांगोन आरो थाबाय थानाय आसामनि जानो नांगोन बेनिफ्राय ग्रेजुवेट जानो नांगोन बिथाङा जायफोरा एप्लाइ खालामगोन बिथांमोनहा
कम्पिउटार कर्स लानाय जानो नांगोन होनदों 1 बोसोर, बेनिफ्राय एज बा बैसोआ 35 बोसोरनि देरसिन जानो मोननाय नङा होनदों। बेनिफ्राय सेलारिया 15,000 पार मान्थ बियो फिक्स जागोन होनदों, नाथाय मास मोननैनि थाखायल' बियो जागोन। बेनिफ्राय वाक इन्टारभिउ डेट, बेयाव एप्लाइ खालामनाङा, वाक इन्टारभिउ डेट दं बाहाय। इन्टारभिउ लानायनि डेटआ जाहैबाय 8 सेप्टेम्बर टुइसडे, बेनिफ्राय 9 AM निफ्राय 3 PM सिम बियो जागोन डिसि अफिस मरिगावआव। दा जायफोरहा गोसो, जायफोरा ओरैनो दंथ'यो पार्ट टाइम बेखिनि मास मोननैनि थाखाय सम खाथायनो गोसो, नोंथांमोनहा बेयावहाय हाबहैनो हानाय जागोन आरो। दा बेखिनिमोन, एसेनोसै। गुबुन गुबुन खौरांफोरखौ नोंथांमोना उननि समाव मोनगोन होननानै मिजिंथिबाय। एसेनोसै, गोजोन्थों।